Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि बे सेकेन्ड चेनेल Ratan.Golapi चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै आंना हासबेन्डआ मा खालामगासिनो बिथिं दंफां सिङाव माबा खालामगासिनो फुंनि ओंखाम जानो थाखाय फान्थाव सावगासिनो आरोना लोगोफोर। ओमफ्रायो मा होनो फुङाव माने मोजां जायो आरोना बेबायदि फान्थाव सावनानै सेफ्लेनानै दुन्दिया माबा माबि होनानै सेफ्लेनानै ओंखाम गुदुं गुदुंजों ओरैबायदि खहाबो। नोंथांमोना मोजां मोनना मोना कमेन्टआव खोन्थाहर बयबो। आरो नोंथांमोना बयबो सापर्ट खालामदो, दासिमबो 1K आनो जायाखै आरो बिनि थाखाय दुखु आरोना नोंसिनि गुमैया आंना माथो दाबो 1K आनो जायाखै होननानै। Dina लोगोफोर बादुलि हिन्जाव मोनबाथाय इदिनो जायो। मानो आं माखै फान्थाव सावनांबाय नोङो। इस्राम आंखौ जेब्लायबो बादुलि होनो आरोना जिखुनु भिडिअआवनो आरोना इना माने हेबिट जाखाबाय होननाय माने आंनि भिडिअआवबाबो गावनियावबाबो आरोना स' नोंथांमोना बेखौ फान्थावखौ आंसो सावना जानांगौ माबा साननाङा आरोना आं बादुलि मोनबा नोङो ओंखाम रानै रानै बिबु गोलाव गोलाव जाना थानांगौमोन। बेथ' सेंग्राफोरथ' हाबा नाङा आरो हाबा बानायबाबो एकदम मावथि सिख्ला नायनानै लानांगौ जाहैबाय आरोना इस आं बायदिखौ मोनामोनबा नोङो एफा गोथाव गोथाव संना जाहैयो आङो ना लोगोफोर। ओमफ्राय माने आं बांद्राय इदि सावनो रोंबाङा नालाय बांद्राय बिदि सावनाय माबा गैबाङा नालाय आङो ओमफ्राय गावखौ अर लगायनानै माबानो होबाय आरो आं बाहेरावनो गेसाव सावलायासै आरोना नायनोसै र' माबायदि सावदों बियो। माबा मा होनो आङो माबायाव नुदों मायाबो खोन्थादों आरोना जानाय थाव फोननांगौनो सावैनि सिगां आरो आं बेलेगनि भिडिअफोरावबो नुदों सावैनि सिगां माने फान्थावाव मोजांनो माने जानाय थावखौ फोनना लायो आरोना मानि थाखाय फोनोबा माने बिगुरा माबायो होनबाले गोरा जायो। आंबो बारा मोजां मिथिया आरोना र' देखायनो आङो नोंथांमोननो माबायदि सावदो नायनोसै। ओंखाम गुदुं गुदुं फुंनि ओंखामजों जानोसै आरोना लोगोफोर जोंहा। खामानि गैया आंनि सायाव जानो नागिरदो आंनि सायाव फुंनि ओंखामबो जानो नागिरदों ना। फान्थावखौ सेफ्लेनायखौ जाबानो ओंखामाथ' दसेनो मोनोना। र' देखायनो आङो नोंथांमोननो लेक्चारा बारा जाबाय। फान्थावा खामलांबाय खामगोनानो ओमफ्राय नोंनि मिज्लौ मिज्लौ अरजो फान्थावा मोनगोन नामा इयो ओमफ्राय मोनगोन खामद्रायबाय इयो खामाखै नों मा मिथिगौ नों जानोल'सो रोंगौ। आयु बोरैबा होनथारो असाइसनो थैस दे बनखौ बटाव होदो माबा गावा सावग्रा ओमफ्राय आंखौसो बन होनो होबाय थायो। आंहा दा ओंखाम संनांगौना आं बन दाङा दा ओइनो लाइटार दं खाथियावनो। लगाय माबार सिफ्लेनोसै आङो दुन्दिया बासिहैनि आं दे दुन्दिया बासिहैनि दुन्दिया गोरलैजों मोदोमफ्रुनो जानांगोन ना। खामजोब्बाय नै ना खामबाय ना इयो फुंनि ओंखामजों नै फान्थाव सावनाय जोंना लोगोफोर जाबायानो जायाखै नै खामा बिगुरा ओमफ्राय नै इखिनिया एसे मोनबावनांगौ ओमफ्राय नै इखिनियाबो एसे मोनबावनांगौ गेजेरनिया मोनबाय आरो ना इखिनिया नै इखिनिया मोनाखै आरो नै इखिनिया मोनाखै गेजेरनिया मोनबाय आरो ना ओमफ्राय नै इथ' एकदम लेपे टेपे जाजोब्बाय। आयु सिङाव मोनाखै जल्दि जानांसिगौ सिङाव मिथिया एरनानै नायबा मिथिगोन। आरे मोन्दोथ' मोना जायो नामा नै मोन्दो नै अलप सावबावनि मोन्दो नै इदि खर'नियाल'सो इदि खर'निया एसे एसे थाखायो नों गासिबो मोनजोब्बायथ' इ थाइसेयाल' नैल' एसे नांबावगोन नैल' मोजाङै सावनि र' लोगोफोर दिनै बिराद गोबावनि उनाव फान्थाव सावनायजों दुन्दिया सुन्दिया होनानै सामब्राम गुफुर होनानै सामब्राम गोजा होनानै सेफ्लेनानै बरिया जानोसै आरोना फुंनि ओंखामजों जोंहा दिनैहाय फान्थाव सेफ्लेनाय टेस्टि सावबावगोन नामा एसे सावनांगौ दे आरो नोंनि सायावनो मोनजासिगोन दिनै फान्थाव सावनाय। आङो दायो ओंखामखौ संना लायग्रोनोसै ना नोंना फान्थावाथ' मोनसिगोन नालाय ओंखामखौ संहैनोसै आङो लोगोफोर। नों सावबाय था आं ओंखामखौ संहैनोसै ना। दायो ओंखामबो जानना होबाय आरोना जल्दि जानाय बायदि फुंनि ओंखामखौ थाब जाना लानोसै। ओमफ्राय आरो मा होनो फान्थावाबो मोनजोब्बाय आरोना लाबोबाय हासबेन्डआ नै बिथिंजा लेमगासिनो ओमफ्राय मानो मोना जानो एफा आराम मोननानै माबायदि मोनबावनांगौ नै एफा गुरै जाथारबाय नै एकदम सिङालागि मोनथारदो आरोना नै आराम मोनथारदो। गोथाव जागोन मानो जाया जानो फान्थाव सेफ्लेनायनि मजायानो
बेलेगखा माने गोथावनि माबायानो आलदाखा आरोना ओंखाम गुदुंजों मोजाङैल' माबा नोङो बिगुरखौ खामनायफोरखौ मोजाङैल' गार ओमफ्राय मा होनो सामब्राम गुफुर इसे ओमफ्राय आरो सामब्राम गोजाबो ओमफ्राय आरो बानलु थुफ्लेनांगोन बानलु सिब्र' होनो ना बानलु फिसा होनो फिसाखौनो होनांगोन बानलु सिब्र'बो दं बानलु फिसाबो दं ओमफ्राय आरो दुन्दिया लायनो आङो हो र' आखाइ सुनांगौमोन ना आखाइ सुना र' आं लायनि र' दैखौ जाबाय फारनैखौबो सुनो नामा ना फारसेयाव नाङाखै फारसेखौ दंखलाव सुगोन आं बेयाव माबा नांनायखौल' फैगोन दे होमबा आं दुन्दिया लायनो नै लोगोफोर दुन्दिया गोरलै मोननाय जाबाय आरोना नै जोंनियाव नोंथांमोननियावबो मोनबाय जानो हागौ जि टेस्टि जाखायो दुन्दिया गोरलैजों फान्थाव सेफ्लेनायजों बासिना होनोसै आं आरो नै बिथिंजा मा दङ दहाय रुटि जानो दानि फुङाव रुटि जादोंमोन हासबेन्डआ ओमफ्राय आग्लायनायखौ खुरना दोनबाय आरो इयो मा बेयो नैबे नोंनो दोन्दोंमोन आं जानाय नोंनि अ नैबे नों जानाय ओमफ्राय नैबेखौ आं दोनदों ए बिदिसो होमबा दे जाबाय दे सेफ्लेनांसिगौ आयौ नैखौ गारदो बेखौलाय नों दा सेफ्लेबा दे दोनदो आं माबानोसै दे होमबा आं ओंखामा हुइसेल होबाल' नों बन्द' खालाम आं सेफ्लेनोसै नै लोगोफोर फान्थावखौ सेफ्लेनोसै आरोना बिथिंजा नै दुन्दिया थाबाय सामब्रामखौ नै हानानै लाबाय आरोना ओमफ्राय संख्रिबो होखाबाय दायो जानाय थाव होगोन आरोना लास्टाव र' सेफ्लेनानै लाग्रोनो बानलु फिसाखौनो थुफ्लेना होनोसै बानलु सिब्र'खौ होथ'ला दिनैहाय खोथाबो सेफ्ले ओंखाम उखैबाय ओमफ्राय नै बिथिंजा बानलु फिसाया बिराद थें गोसाखाहाय आयु आं बारा गोसा जानोबो हाया थाइथाम होनसै ना नोंथ' हाखायो जानो होनबाबो बारा गोसा जानाङा आरो हाबो होननानै नोंथांमोनाबो जोंहाथ' हासबेन्डआ बानलु जेसेबां गोसा मोजांसिन मोनो खिन्थु आंहा इनिसे फिसा दं इखौ होनांगौमोन फिसासिनखौ बेखौ गासिबो एखे बानलु फिसाखौ थुफ्लेबाय आं लोगोफोर ओंखामाबो मोनसिगोन एसेल होहां जाबाय जाबाय बेयो ओमफ्राय दायो जानाय थावखौ एसे होना होनोसै एसेल' होजानो थावा औ बांद्राय होजाखाया जाबाय दे ये मिस्टेक हयलगा मोनामगोन नङा आखायानो बिराद माबाथार थास' एसे नैयाव बारा थानायखौ माबाबाय आं जेबो नंला जाबाय आरोना लोगोफोरनि क्लास लाइटखौ होनाय मोजां मोननायनि कालारखौनो मिथिया नङाबा एफा मोजां नङाबा नै रियेलाव आयौ जा मोदोमबाय लोगोफोर नोंथांमोना टेस्टि नुना नुवाखै नायलाय आयौ सोरबा खुदै गलायगोन दा फान्थाव सेफ्लेनाय होनबाथ' आं बिराद मोजां मोनखायो ओंखाम गुदुंजों नै हुइसेलबो होसिगोन ओंखामाबो जाबाय बे लोगोफोर ओमफ्रायो नैबेखिनिजा रुटि गांसे दङ हासबेन्डआ जाना आग्लायनाय बेखौ आङो दा दसे उनाव जासिगोन खोबना दोननांगोन बेखौ जाबाय बियो मोनबानो जानोसै दाना बेखौ गारनांसिगोन बियो ओंखामा मोनसिगोन जाथानसैलै आं ओंखाम खैथारबाय आंबो बिराद ओंखाम उखैदों दिनै फुङावनो मानोबा जानोसै ना सानैजों मोनबाथाय दोनथ'नोसै लोगोफोर बाराद्राय गोलाव जायोना बरिं जायो बारा गोलावबा बांद्राय गोलावद्रायबा नोंथांमोनाबो नायनो बागोन गोदान चेनेल जिहेतु बांद्राय गोलाव भिडिअ होयोबा आब' गुमैमोना मा इसिबां गोलाव भिडिअ होयो होनना सानगोन ना ओंखायनो दिनैनि भिडिअखौ जोङो बेखिनियावनो फोजोबनोसै दायो जोङो गासिबो रेडि खालामजोब्बाय ओंखामखौ जानानै लाग्रोनोसै आरोना लोगोफोर ओमफ्रायो नोंथांमोनखौ बेखिनियावनो बाय बाय होननोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आरो थाबैनो 1K खालामना हो प्लिज बयबो अननानै प्लिज सापर्ट औ नोंथांमोननि सापर्ट मोनबासो मोजां ब्लगबो लाबोनो हागोन नालाय गोसोबो जागोन होनबासो बिनिखायनो थाबनो 1K खालामना होदो दे लोगोफोर स' बाय बाय